14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय रुनिखाता BCDC कमिउनिटि हलाव बियाब थाखोनि सेन्जिटाइजेशन कम कन्टेक्ट हाबाफारि लानानै बिटिआर सोरखारनि 3 बोसोर आबुं जानाय हाबाफारिखौ दिनै रायजो राजाफोरनो फोरमायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म, बिडिअ सिडलिस श्री कुमुद चन्द्र नार्जारी, एएसआर एलएम केदार, BCDCनि मासिगिरि, BCDCनि सोद्रोमा आरो जायगानि नोगोरारिफ्रा बाहागो लायो। जोंनि बिटिआर सरकारनि माने सेन्ट्रेलनिफ्राय जा डिरेक्सन मथे जोंनि बिडिअ सारमोननि बा ब्लक अफिसनिफ्राय जेन'बा मोनसे डिरेक्सन बायदियै दिनै जोंनि बिटिआर सरकारनि 3थि फुरा जानाय बोसोर माने सेलिब्रेसन फालिनाय बे जोंनि रुनिखाता BCDCआवनो प्रग्रामखौ लानाय जादों। दा बेवहाय जोंनि बिटिआर सरकारा 3 बोसोरसिमाव मा मावबोखो, मा आसनि लानानै गोदान आसनि लानानै खामानि मावखो बिनि सायाव जोंनो फोरमायदों। दा जोङो जोबोर गोजोननाय मोन्दों बिटिआर सरकारा दि सिगां समाव जाबायदि बिथांखिफोरखौ जों मिन्थियाखैमोन, नुवाखैमोन बा जोंनि रायजो राजाफ्राबो मोननो हायाखैमोन। दा बेफोरबायदि माखासे गोबां आसनिफोर दिनै थिसननानै जोंनो बै माखासे गैयि न'खरफोरखौ बोरैहाय एसे रांनि अनसुंथाइ होनानै बा माबा मोनसे मदद खालामनानै न'खर संसार दानायाव माने जौगासार बा जाफुंसार जानो हायो, एसे एनै मदद होनानै बेफोरबायदि थांखिखौ लानानै माखासे आसनिफोर लानाय जादों। जेरैहाय अनसाय बिथांखि, आइ अनसाय बिथांखि आरो माइनाव सोरां बिथांखि, गियान सोरां बिथांखि, आलारि बिथांखि, बिदिनो गोबां बिथांखिफोरजोंहाय दिनैहाय माखासे गैयि न'खरफोरखौ एसे एनै रां अनसुंथाइ होनानै जा मदद होनो लानाय बेफोरबायदि माखासे बिथांखिनि सायावनो दिनै जोंनो फोरमायफैदों। दा जानो हागौ जोंनि रायजो राजाफ्राबो बेफोर माखासे बिथांखिफोरखौ मोनथियामोन, दा दिनैनि नैबे प्रग्रामनि गेजेरजों मोनथिनो हाबाय। दा बेखिनिनि थाखाय जों सरकारनिसिमबो जों रोजा रोजा साबायखर बावो। जोंनि माखासे न'खरफोरखौ बेबायदि अनसुंथाइ होनायनि गेजेरजों एसे एनै मदद खालामनाय बेफोरबायदि थांखिखौ लानायनि थाखाय बे आरो उनावहाय बेनिफ्राय साबसिन माबायदि खालामनानै लुबैबावो? बेनिफ्राय साबसिनथ' आरो जों बेखौनो लुबैगोन जाहाथे बेफोर बिथांखिफ्रा थाबाय थायो, आरोबाव गोदान बिथांखि बिदिनो जों लानानै जेसेबां हायो एसेबां गैयि न'खरफोरखौ एसे एनै अनसुंथाइ होनानै बा मदद होनानै जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जेसेबां गैयि न'खरफोर दङ बयबो न'खरफोरा जाहाथे बेफोरबायदि अनसुंथाइखौ मोनबाय थायो आरो साफ्रोमबो संसार सलायनाय बा न'खर फिसा फिसौ फोरोंनायाव जाहाथे मदद मोनलांबाय थानो हायो, बेबायदि जों आसा खालामगोन उननि समावबो। आरो बेबायदिनो फरायनायफोरावबो जेरैहाय सोरबा डिसि जानो हानाय, सोरबा इन्जिनियार जानो हानाय, सोरबा डक्टर जानो हानाय, बेफोरबायदि माखासे गोरों गथ'फोरखौबो दिनै फ्रि फोरोंथाइ होनानै जेरैबायदि साख्रिफोरखौ आवग्रिनानै लानो हायो जोंनि बिटिसिनि ओनसोलावनो, बिटिआरनि सिङावनो गथ'फोरा जाहाथे सोरबा डिसि जानो हायो, डक्टर जानो हायो, इन्जिनियार जानो हायो, बेफोरबायदि माखासे थांखिफोरखौबो लादों। बेफोरनि सायावबो जोंनि गथ'फ्रानो जाहाथे बेवहाय सुबिदा मोनो, मोजां बेबायदिनो गावनि न'खरखौ आरो लोगोसे समाजखौ, लोगोसे जोंनि बे बिटिआरखौ जाहाथे उनाव मोजांनिफ्राय मोजां मुलुगाव जाफुंसार मोनसे बिटिआर होननानै जाहाथे सिनायथि होलांनो हायो, बेखिनिखौ जोङो आसा आरो मिजिं खालामगोन।